जिबि हारि सोरजियाखै अब्ला बोरै सैतान जाखो बियो देलाय बोरैजाय सैतान जाखो सैताना उनावसो जोनोम जादों बोराइ बाथौआ गाब गैया महर गैया होननानै बुंदों ऋग्वेद सामवेद यजुर्वेद अथर्ववेद मोनब्रै बेदावबो लिरनाय दङ सोरजिगिरि इसोरा महर गैया बांला भाषायाव माखासे पॉइंट टू पॉइंट खनांदोंमोन তোমার ধর্মের নামটা কি আমার ধর্মের নামটা বাথু ওই যে পঞ্চভূত না এই যে পঞ্চভূত যে সৃষ্টি করছিল এই যে সৃষ্টিকর্তা ভগবানের আমি পালন করি তার নাম হইছে বাথু তখন আমি বুঝি गिबियावनो खुलुमबाय सारमोन दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय आङो दायो दंफैयो 1 नं खेंख्राजुलि गामियावहाय केजुलि बिया दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे 1 नं खेंख्राजुलि गामियावहाय माराजुलि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दङ दायो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होबानो जाबाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अननानै गावनि फंबाय होननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोंनि बर'नि गुदि धोरोम आंगो धोरोम जोंनि बाथौनि बिखय जागोन बाथौनि बोसोन जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आलासिनि बिबुंथिखौ खोनासंनायनि सिगां जोङो गिबियावनो जोंनि बर'नि गुदि धोरोम आंगो बाथौ धोरोमनि दोंसे आर'ज खोनासंग्रोना लानोसै बिनिनो गिबियाव मुंख्लं आर'ज गाबग्रोना लानोसै दायो बिदिब्ला सारमोन आलासिनि बिबुंथिखौ खोनासंनो रेडि जादों नोंथांमोना गोसो होनानै खोमा सुनानै खोनासंदो आलासिया मा बिबुंथि होदों नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय हारसायाव बुङो पृथ्वी जितिया सृष्टि करिसि
ना सृष्टि ना भुवन ना बायु ना पृथ्वी ना जल ना थल भगवान गदासि बुहुम सोरजिनि सिगां इसोरा बहा दंमोन दाबसे जायगायाव दंमोन नङा बिनि उनाव बियो मा सोरजिलांखो नाय सानसे समाव मानसि दुमसि जिबि हारिया गैयामोन जिबि हारिया गैयिनि सिगां बोराइ बाथौआ मा सोरजिदोंमोन बा गोहोखौ सोरजिदोंमोन मा बा गोहो हा बार दै अर अख्रां बे मोनबा गोहोखौ सोरजिग्रोदोंमोन बाखौ सोरजिग्राखौ बोराइ बाथौ होनना बुङो हाया बोराइ बाथौनि फटक गैया सोरजिगिरि इसोरनि फटक थाया फटक गैया फटक जुदि सोरबा सिबिदोंब्ला बे जाबाय बोराइ बाथौआ थिनहरनायसो बोराइ बाथौआ गाब गैया महर गैया होननानै बुंदों ऋग्वेद सामवेद यजुर्वेद अथर्ववेद मोनब्रै बेदावबो लिरनाय दङ सोरजिगिरि इसोरा महर गैया श्री कृष्णखौ थिनहरदों सोर बोराइ बाथौआसो थिनहरदों जिसु ख्रिस्टखौ सोर थिनहरदों बुहुमाव बोराइ बाथौआसो थिनहरदों मानसि महरै रामखौ थिनहरदों सोर थिनहरदों बोराइ बाथौआसो थिनहरदों अनुकूल ठाकुरखौ सोर थिनहरदों बोराइ बाथौआसो थिनहरदों सोरजिगिरि इसोर बुहुम सोरजिगिरि इसोरखौसो मोनदों नोङो जायखौ बाथौ होनना बुङो बे सैतान नङा बे मोदाय नङा मोदाय दावदायखौ उनावसो सोरजिदों मोदाय दावदाय सोरजिनि सिगां बोराइ बाथौआ बा गोहोखौ सोरजिदोंमोन बा दै अर अख्रां बिनि सिनायथि जाखि ख्रिस्टान जाया मानो जयगुरु जाया मानो ब्रह्म जाया मानो सनातनी धर्मारि जाया मानो बे बा गोहोखौ बे खोन्थाखादों बेखौनो बुङो पंचतत्व पंचभूत बांला भाषायाव माखासे पॉइंट टू पॉइंट नांदों তোমার ধর্মের নামটা কি আমার ধর্মের নামটা বাথু ওই যে পঞ্চভূত না এই যে পঞ্চভূত যে সৃষ্টি করছিল এই যে সৃষ্টিকর্তা ভগবানের আমি পালন করি তার নাম হইছে বাথু মহান আমি বুঝি তার নাম সব তত্ত্ব जोंनि শরীরাव दं मा दं हाया जाबाय 12 बाहाग दङ जोंनि शरीराव बारा 2 बाहाग दङ दैया जाबाय 72 बाहाग अरा जाबाय जोंहा 4 बाहाग अख्राङा जाबाय 2 बाहाग जोंनि सोलेराव दङ सोरजिगिरि इसोर बोराइ बाथौआदि सोरजिहरदोंमोन जोंनि सोलेरा पंचतत्वखौ सोरजिग्रोदोंमोन बिनि सिनायथिखौ होखाजोबदों जोंनो हा बार दै अर अख्रां हाया बेसेबां 12 बाहाग जोंनि सोलेराव दङ बारा बेसेबां 10 बाहाग जोंनि सोलेराव दङ दैया दङ जोंनि सोलेराव 72 बाहाग दङ आरो अरा 4 बाहाग दङ अख्राङा 2 बाहाग दङ जोंनि सोलेराव बे पंचतत्व होनना बुंदों पंचतत्वखौ सोरजिग्रा बोराइ बाथौ बाखौ सोरजिग्रा बे मोदाय नङा बुहुम सोरजिग्रा बयनिख्रुइ गुदिखौनो मोनदों बेखौ दिनैनिफ्राय मोजाङै सिबिनो सोलों 100% गेरेन्टि दं गाबोननिफ्राय सुख शान्ति मोनगोन नाथाय आलारि बाथि सावनो मोनगोन नालाय बुधबार खालिनिफ्राय साव अखा बिबा अखा मोनगोन नोङो बार बिबा बार मोनगोन नोङो 12 बोसोरसिम फोथाय जानांगौ ना बेदर जानानै मालाबाबो बावनो दासान फोथायनाय नङा इसोरजों सिनाय जानोबो सम नांगोन नोंबो गोदान हादान गोदान मानसिखौ मोनागौ मानि जेबो दान दखिना हरा हरगोन जानो थिग बै सोरजिगिरि इसोराबो बे सप्तायाव खनसेल' थें आलारि बाथि सावनानै बायथि ना बेदर जाहैबाय जौसे लोगोखौ सिनाय जानाय जा गोरबोखौ फोथां साइन्टिफिक रिजन दं बाथौ धोरोमाव बे गोनोखो मुगायाव जाम्बा जाम्था धोरोम सोलायबाय थाबा मा जानो बेना मालायनि बुरखायनायखौ लाना धोरोम सोलायबा मा जानो बे जाबाय जाम्बा जदा मूर्ख होनना बुङो अज्ञान गियानि सुबुङा रिसार्च खालामना नायगोन बे गोनोखो मुगायाव मालाबाबो धोरोम सोलायजाया
गोनोखो डाइरेक्ट गोनोखोआरि साइन्टिफिक रिजनखौ होनानै दोनखादों मा धोरोम सोलायनांगौ ना मा धोरोम सोलायनांगौ नङा तो बेयाव बिनि साइन्टिफिक रिजनाव सोलेरनि बेरामनि बागैबो उनावहाय फोरमायलांनाय जाबाय जेब्ला जोंनि सोलेराव हानि बिबाङा खमायलांगौ अब्ला नोंनि सोलेरा लोरबां जागोन बेराम आजार जागोन जेब्ला बारनि बिबाङा जेब्ला खमायलांगोन 6%नि 6 बाहागो खमायलांगोन अब्ला नोंहा हां थिफु जागोन हां लाख'नो हाया जागोन हां सरथे साननो हनो हास्लाबा जागोन जेब्ला दैनि बिबाङा जेब्ला खमायलांगोन नोंनि सोलेरा लोरबां जालांगोन फिसा जालांगोन रानख्रेबलांगोन माबा मोनसे दोनबा बावगोन एसे रागा जोंगोन जेब्ला नोंनि सोलेराव अरनि बिबाङा खमायलांगोन अब्ला दोगोन जाया जागोन लिभारनि प्रब्लेम जागोन गेस्ट्रिक आलसार ओंखाम जानो लोंनो हाया जागोन बेनि उनाव बुंदों अख्रांनि बिबाङा जेब्ला जोंनि सोलेराव खमायलांगोन अब्ला खोनानाय साननो हनो हानाय गोहोआ रुइलांगोन नोंहा गोथौ सानस्लाबनो हानाय नङा खोमाफ्रा बेंगा जानो हानाय नैबे रिंनाय बेफोर गासैबो अख्रांनि अब्ला साननानै नाय बाथौ धर्मआ मोनसे साइन्टिफिक रिजन दं गुबुन धर्मआव साइन्टिफिक रिजन गैया बे गोनोखो मुगायाव लेखा फरा गोरोंफ्रा बहा फरायखो साइन्टिफिक रिजनखौ दिनैसिम मोनथियालासिनो बुजियालासिनो गुबुन धोरोमखौ सोलायनांगौ गुबुन धोरोमखौ बजबनांगौ मालायनि बुरखायनायखौ लानो बुरखायनायनि सिङाव मा थायो फावखान्थि थायो थाइजौ गोमोननि सिङाव एम्फौ जानाय थायोना बुरखायनायनि सिङाव गोदै रावनि सिङाव मा थायो फावखान्थि थायो बेखायनो एलार्ट जा बाथौसा गथ' गथायखौ गियान हो नैबे मोनसे दावहा जानानै दं दा बे दावहासो बे दावहाया बोलोनि दावहा नङा मेलेमारि दावहा बे दावहायाव देरहानो थाखाय नों ध्यान खालाम मंगलबार खालि आलारि बाथि साव इसोरनाव बोर बि गियानि गुनि मानसि लोगो हम गोरों गोरा मानसि लोगो हम बुद्धि सोलों गियान सोलों बिसिनो बुद्धिया थोआ नोंनि गियाना फोलोमनो हायाखै बेखायनो मालायनिफ्रायबो सोलों गियानजों गियान साइड सोलों बे मोनबा गोहोआ जोंनि मानसिनि सोलेराव रावबो गवा आरो बिनि साइन्टिफिक रिजनखौ जेब्ला नों बुंनो हाजोबगोन अब्लाना नोंखौ रावबो बाथौ धोरोमखौ लाखिदों लेखा फरा गैयै जाम्बा जाम्बिया लाखिदों बाथौ धोरोम लाखिनाय माने हारिनि मान सन्मानखौ रैखा खालामदों सोर जाम्बा जाम्बि बर'नि गुदि धोरोमा मा धोरोम बाथौनि कालसारा मा खाम जथा सेरजा सिफुं गंगना नङा सोर लाखिदों बाथौ धोरोमारि जाम्बा जाम्बिया लाखिदों बागुरुम्बा मोसानाया बबेनि गोथौयै सिन्ता धारना खालामनानै ना बर' गुबैयासो बाथौ धोरोमारि गामसा गोथांखौ सोर गानो बाथौ धोरोमारि दखनाखौ सोर गानो बाथौ धोरोमारि बुरै दासा गावनि जाथिनि गुबै मान मर्यादाखौ लाखिनोब्ला बाथौ धोरोम बाथौ गायसनथारनांगौ ब्रिटिशफ्रा बाइबेलखौ फरायना नायदोंमोन फरायना नायनायनि उनाव मोनथिदोंमोन बे बाइबेलजों जों अल बुहुमखौ फेजेननो हागोन होननानै आरो बाइबेलखौ फरायना नायनानै 6 बार 8 बार लेस्लायदों 6 बोसोर नांगौ जादों बाइबेलखौ लेस्नो फोसाबनायाव गनायथावना खालामनो थाखाय मानसियासो लिरदों बेनि उनाव लेरसानानै जेब्ला जोंनि भारतआव फैदोंमोन अब्लाना इस्ट इन्डिया कम्पानि दादोंमोन आरो इस्ट इन्डिया कम्पानिया बोलोजों हाजोबनाय नङा होननानै सोलोजों जुजिनो थाखाय धोरोम फोसावगिरि पादिरिफोर लाबोफादों खावसेखौ बोलोजों खावसेखौ सोलोजों खावसेखौ धोरोमजों खावसेखौ अननायजों गाग्लोबनानै जोंनि भारतआव 200 बोसोर रायजो खुंदोंमोन गेदेमा नोंथांमोन बिबानगिरि सारमोनखौथ' बिसास खालामनांगौ खोथाया नंगौना धोरोम नङाब्ला हारिखौ माब्लाबाबो फेहेरनो हाया थ' सारमोन नोंथांमोना नायनो हागोन बे 1 नं खेंख्राजुलि गामिनि मानगोनां रायजो राजा सार बिथांमोना खस्थ' खालामदों दिनैनि
बे प्रग्रामनि थाखाय बेवहाय माखासे जानाय लोंनाय जामुं बानायदों माने ओंखाम ओंख्रि संदों नै बिथिं लाब्रा संदों बैयो ओंखाम मानसिफ्रा गोलोमजोब्बाय थेवबो खस्थ' खालामदों बिथिंजाय आरो नै बिस्कुट साहा दायो साहाखौ होसिगोन बिथिंजाय दिनैनि जानाया बेलासिनि जानाया बेयावनो जासिगोन नैबेयो जाहैबाय लाब्रा बेयो जाहैबाय ओंखाम ओमफ्राय बिथिंजाय साहाखौ होसिगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला सारमोन नैबे 1 नं खेंख्राजुलि गामिनि रायजो राजाजों लोगोसे साफ्रोमबो बाथौ सिबियारि सारमोनखौ दिनैनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो गावनि फंबाय साननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों।